जायाखिसै दायगुरु माबानानै आरिनानै माबाजोबसै रायजोखौ जों बिटिआरखौ मोनबाय नालाय जों बेखौ गेरेमसा महर होनांगोन। फै अब्ला बयबो दावबायलांनि जोंनि गंसे दिङायावनो दिङानि बिथाया थाथोंसै इउपिपिएलनि आखायावनो इनायै खुंजानायनिफ्राय जोङो उदां जानांगोन। मासिनिल' थांखुवा दैदेनगिरि गैया जानांगोन। फै अब्ला बयबो जिरायफैदो इउपिपिएलनि सायख्लुमावनो मेंनाय गांनाय बयबो फैजोबदो इउपिपिएलनि खाथियावनो आरोखि जों बयबो इउपिपिएलनि खाथियावनो फैनांसिगोन। Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.
Kurumbai, anak gunggar gopeng